So hey guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि GTS YouTube चेनेलाव खेबसे फिन आरोबाव बरायहरनाय जाबाय। तो फ्रेंड्स, आं दिनै नोंथांमोननो मजेदार भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेल पिक्चाराव नायनानै मिथिखाबाय जानांगौ दिनैनि भिडिअखौ। So फ्रेंड्स, जियानो जादोला मा नोंथांमोनाबो बेबायदि स्क्रिनाव बेबायदि लाइट होना लानो लुगैयो आरो नोंथांमोनाबो बेबायदि नोंथांमोननि मबाइलाव मोजां नुहोनो थाखाय स्क्रिनाव लाइट होना लानो लुगैयो, अब्ला नोंथांमोनाबो होनो हागोन, जेबो सिन्था खालामनाङा। So फ्रेंड्स, नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलां, नोंथांमोनाबो बे लाइटखौ इजिलि होनो हागोन। So फ्रेंड्स, बिनि थाखाय जोंनो मोनसे एप नांगोन, बे एपनि लिंकखौ आं डिस्क्रिप्शनाव होगोन। So फ्रेंड्स, नोंथांमोना दासिमबो जुदि आंनि फेसबुक पेजखौ फल' खालामाखै अब्ला फल' खालामनाय डिस्क्रिप्शनाव लिंक दं आरो इन्स्टाग्रामाव फल' खालामाखैबा इन्स्टाग्रामाव फल' खालामबानो जाबाय। आरो जाय बिथांमोनाव टेलिग्राम दं, नोंथांमोना जुदि आंनि टेलिग्रामाव जइन जानो अब्ला जइन जानो हागोन, डिस्क्रिप्शनाव लिंक दं, जेबो नाङा। नोंथांमोना जाय बिथांमोनाव टेलिग्राम दं नोंथांमोना जइन जाहैबानो जाबाय आरो जाय बिथांमोनाव टेलिग्राम गैया जेबो नङा। So फ्रेंड्स, जों बिदिबा भिडिअखौ जागायदिनि, लेट्स गो। Alright guys, आं गिबियावनो मबाइलनि स्क्रिनाव फैबाय। So फ्रेंड्स, नोंथांमोना बे एप्सखौ डाउनलड खालामना ला, आं डिस्क्रिप्शनाव लिंक होगोन। So फ्रेंड्स, जों गिबियावनो एप्सखौ ओपन खालामग्रोनोसै। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोनाव बिदि इन्टारफेस फैगोन, अब्ला नोंथांमोना बेयाव मोनसे अपसन नुदों, नोंथांमोना बे सेकेन्डआव क्लिक खालामदो। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोनाव बिदि इन्टारफेस फैगोन, अब्ला नोंथांमोना बे मोनसे गोजौआव मोनसे अपसन नुदों, सेट वालपेपर, अब्ला जों बेयाव क्लिक खालामसै। अब्ला नोंथांमोननियाव बिदि मोननै अपसन नुगोन, होम स्क्रिन एन्ड लक स्क्रिन। अब्ला नोंथांमोना बे फार्स्टनिया जाहैबाय जे नोंथांमोना होम स्क्रिनावल' होगोन ना होम स्क्रिन आरो लक स्क्रिनावल' होगोन बे कालारखौ, अब्ला नोंथांमोना सिलेक्ट खालामना लादो। आङो होम स्क्रिन एन्ड लक स्क्रिनाव होगोन, अब्ला जों बेयाव क्लिक खालामसै। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोनाव बिदि इन्टारफेस फैगोन, अब्ला नोंथांमोना बे फार्स्टनियाव मोनसे अपसन नुदों, एनिमेशन स्पिड, अब्ला नोंथांमोना बे खारनायखौ लासै होना गोसानो, अब्ला नोंथांमोना खालामना लादो। बिदि नोंथांमोना बे कालारखौ मिलायना लादो गासिखौबो। नै बेयो जाबाय बे गुवार गुसेब, बिखौ नोंथांमोना नायनो हागोन, नोंथांमोना बेफोर कालारखौ नायनो हागोन। नै नोंथांमोना मिलायना लाबानो जाबाय नोंथांमोननि गोसो बायदियै। अब्ला नोंथांमोना नैबेयाव मोनसे अपसन नुदों, नोंथांमोना नैबेयाव क्लिक खालामदो। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोना बिदि इन्टारफेस नुजाफैगोन, अब्ला नोंथांमोना नैबेयाव गाहायाव लास्टआव मोनसे अपसन नुदों, बेयाव क्लिक खालामदो। अब्ला नोंथांमोना बेहाय बेकग्राउन्डआव मा फट' होनो नोंथांमोना होना लादो, जायखिजाया नोंथांमोना नोंथांमोननि गोसो बेकग्राउन्डआव मा फट' होनो अब्ला नोंथांमोना होना लादो। आं जेबो बेकग्राउन्डआव फट' होआ, बेखौनो दोनगोन। अब्ला जों बेक खालामफिनसै, नोंथांमोननि गोसो माबायदि होनो। स' फ्रेंड्स, नोंथांमोना बे कालारखौ मिलायजोबखांनायनि उनाव नोंथांमोना जेबो खालामनांला, बेनि उनाव नोंथांमोना बेक खालामफिनदो। बेक खालामखांनायनि उनाव नोंथांमोना बे कालारा थासिगोन अलरेडि। स' फ्रेंड्स, नोंथांमोना नायनो हागोन, नोंथांमोनाबो बेखौ इजिलि होनो हागोन। नोंथांमोना बेबायदिनो स्टेप बाय स्टेप खालामबानो जाबाय आरो बे एप्सनि लिंकखौ आं डिस्क्रिप्शनाव होगोन, नोंथांमोना बेयाव थांनानै डाइरेक्ट इनस्टल खालामना लाबानो जाबाय। स' फ्रेंड्स, नोंथांमोनाबो बेखौ खालामनो गोसोबा खालामदो। स' फ्रेंड्स, दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसेबाबो मोजां मोनबायब्ला गिबियावनो लाइक खालामदो आरो लोगोसे नोंथांमोना नोंथांमोननि लोगोफोरनो शेयार खालामना हो आरो लोगोसे नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खिन्थाहर आं मानि बागै भिडिअ बानायनांगौ, आं हानायमानि नोंथांमोननो भिडिअ बानायना होगोन। स' फ्रेंड्स, नोंथांमोना दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला साबस्क्राइब खालामना हो। साबस्क्राइब खालामखांनायनि उनाव बेल आइकनखौ अलाव प्रेस खालामना हो, जाहाथे आंनि बिदिनो गोदान भिडिअ नोंथांमोननिसिम थाबैनो मोननो हायो। स' फ्रेंड्स, दिनै भिडिअ बेखिनियानोसै। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन। बाय बाय लोगोफोर। With